लाजिया नोङो लैथोथिरि जुमाय फेनो फाग्लि जादों नोंबो बै सासेनिफ्राय एसे फाग्लि जादों सोर हौवाखौ मोजां मोननानै नों फाग्लि जादों बुं अबेनि बै खालिसो नोंबो सासे आयै आं जुमाय फेयाखैलै ओरैनो इसेल'सो लोंदोंमोनलै आयै फेयाखैनो नै फेयाखैनो खुगानिफ्राय रावानो मोजाङै ओंखाराखैनो फेयाखैनो बिमा बिफानि खर' जाग्रासो नोंसोर सानैया गावसोरनिखौल' सानो नोंसोरो आं सनमान गासिखौबो जाजोबहोबाय नोंसोरो मानि थाखाय नोङो लोंनांगौ मानि थाखाय बुं एसेबांथ' सहायनो हायै दुखु जादोंना नोंसोरनिया दुखु माखौ बुङो बेखौ नोंसोर मोनथियानो नोंसोर मोनथ'वाखैयानो बेफोरखौ गोसथोनायनि दुखुफोरखौनो सहायनो हायाखै नोंसोरो हा फाग्ला फाग्लि जादों आसल दुखुखौ नोंसोर मोनाखैयानो सोरथायै माबा बांद्राय बखियो नोङो दुखु जादों आं दुखु आंनि दुखुखौलाय मा बुजिनो रावबो बुजिखाया आंनि दुखुखौ बयहाबो गावबा गाव दुखु दङ बेलेग बेलेग दुखु बयनियाबो दुखु आयै गोसथोनायनियाबो दुखु आरो गुबुन माबाफोराबो दुखु मा हौवानि फाग्लि जाबाय नामा नोङो हौवानि फाग्लि जायाखैलै आयै जानाया थेवब्लाबो बेफोरबायदि खालामनाङा ना थगायजादोंलै आयै आं थगायजादों आं खिन्थाबाय थगायजादों आङो सोर पाप्पिया थगायदों नोंखौ आरो सोर पाप्पिनि थाखाय नोङो एसेबां फाग्लि जादों लाब गैया लैथोश्री थगायसुला सेंग्राफोरनि थाखाय दुखु जानानै लाब गैया जिखिजाया नों जुदि बेफोरबायदि फेबावोना आं बे न'आवनो थाला बिसोरखौ नागारनानै थांगोन आं फाग्लि रखम बेरायथिंगोन सहायनो हाया रावनिबो बिमा बिफाया बेफोरबायदि फिसाफोरखौ गाबनाङालै आयै आं लोंला बित्तानोबो लोंला दिननिफ्राय आयै आंखौ दिननि थाखाय निमाहा हो आयै आं माने दुखुखौ सहायनो हायाखै जायबा सेंग्राखौ आं मोजां मोनो बियो आं थाखानायनि उनावबो गुबुन सिख्ला मोजां मोनबावदों ओमफ्राय बै सिख्लाया आंखौ दम होदों आं मालाय आंनि गोसथोनायखौ गारनांगौनो बिदिबा सोर सहायनो हानो आयै आजिखालि बुहुमाव सेंग्राया सासेल' नामा सेंग्रायानो जोब्बाय नोंहा सिं लाजियाबो खोमा लाजिनायबो गैया सनमानबो गैया नोंसोरनिया सोरला सासेयाबो फाग्ला जाखांबाय हिनजावनि थाखाय दा नों हौवानि थाखाय फाग्ला जालायबाय नामा बेफोरबायदि दिनफोरखौ नुनोसो जोनोम होनाय नामा आं नोंसोरखौ दिनैनिफ्राय नोङो फेबावना फैनाय नोंखौथ' आं खाथाबनासो दोनगोन एबार नागारनायाव गैया आयै I am sorry I am very very sorry आयै जोंफोर आदाजों आंजों नोंसोरखौ जोबोद दुखु होबाय आयै जोंफोर सानैया थगायजाबाय नालाय बिब' फंबाय सानैबो थगायबाय जोंफोरखौ आंखौ बेफोरबायदि खालामनाङामोन ना नों दिल्लु 7 बोसोर मोजां मोनदोंमोन नों आंखौ दसेनो बेफोरबायदि बोरै खालामनो हाखो फेबायबो फेबाय आङो नोंनि थाखाय दिनै दिल्लु आइजों बुजाबायबो दुखुबो होबाय आं आइखौ आंसो ओंखाम जानो नागिरदों नाथाय बै सिख्लायाबा ओंखाम जादोंना जायाखै ओंखामबा मोनजादोंना मोनजायाखै जासेबाबो जायानो साहाबो लोङानो माबा जादों बेजों मायबाफोर घटना जामारदों नङाबाथ' बेफोरबायदि एसेबांबो गिया आंबो ओंखाम जाथ'ला खोमालै नागारना जानोबो बोरैबा मोन्दों माथो नुनानै बोरैबा अन्थाव बाथावसो नुबाय आं मानसिखौनो दाबा आरो बिबारि बिनानावा माला मोनफैयो आं जाथ'ला दे नङाबा खेबसे जासिनो थांबावनि र' आङो बियो ओंखाम जाबासो आंबो जानो हागोन नङाबा आंबो जानो हानाय नङा जाबाबो खहाबनायानो नङा सासे सिख्ला गथ'आलाय सिलाय माबा जादों माबा जायाखै बे मानसिखौ नागारनानै बोरै ओंखाम जानो हानो आङो आंबो जाथ'ला आरो आङो मा जादों मा जायाखै खोनासंनो लुबैसोदों खेबसे सोंहैमानोसै नामा
आंनो खिन्थागोन जानो बियो? ओइ खिन्थानाय नङा। बिबारि बिनानावा फैबासो एसे मिन्थिसिगोन आङो मा जादों मा जायाखै बिजों। बिमायाबो गैलानो बिफायाबो गैलानो बेसेबा आलाय सिलाय जाखादों बे गथ'आ। बिमा बिफा गैयाबालाय आरो अबावथ' मोजाङै थानो गैया सेसखा बिमा बिफा गैयाबा जेबोआनो गैया। थेवबाबो बियो ओंखाम जानांगौना आरो आङो खेबसे जासिनो थांबावनि। उखैदोंबो खोमा गिनानै जायाखै। आंथ' दा बिबारि बिनानावखौ माला सफैयो बेखौसो सानबाय दङ। हे गसाइ बिबारिया जेन थाबैनो सफैयो दे थांनि र'। बिबारि आब' नों मानो दाबो सफैया? माला सफैगोन नोङो? नोंखौनो नेगासिनो आङो। दासिमबो न' सिङाव हाबाखै आं गिनानै। फोथाया आङो आजिखालि रावखौबो। मा थिग नोंसानाव खामानि मावनो थाफैनो सिंग्रायाबो आरो फायसियानो मा थिग आरो नङाबो जानो हागौ दे। इसोर आंखौ निमाहा होबानो जाबाय। आं जायखौनो मेखौनो गाज्रि सानलाबायदों। बेफोरबायदि साननोथ' मोना। नाथाय आंनि जिउआव ओरैबायदि सोलिगासिनो आं गासैबो सेंग्रा हौवा जातिखौनो बेफोरबायदि सानग्रा जाबाय। बिखाखौ दाबो दुब दुब मोनगासिनो आङो। आरो दाला मादैया फोथायनायखायसो। फोथायाबा मा जागौमोन? आरो दाला मादैयाबो आंनो आइनि बागै मानो खिन्थायाखैमोन? दिनैसो खिन्थादों। ओरैनो आं एसेबां बोसोर बिबारि आब'मोनखौ गाज्रि सानबाय दङमोन। आफा थैनायावबो खबर होआसै आं। आंबो पापि। मानो बेफोरबायदि साननांगौ बिसोरखौ? आइयाबो आरो बिसोरनि बागै गाज्रि लागायना होयोमोन ना, बेनि थाखायनो बेफोरबायदि साननांगौ जादों आंबो। नङाबाथ' आङो बिसोरखौ एथ'ग्राबो गाज्रिखौनो सानामोन। ओंखामबो उखैदों। नों माला मोनफैयो आब'? दा नोंसानाव खामानि मावनो थाफैनाय सेंग्राया आंनो ओंखामबो जासिदों। नाथाय आं गियो ओंखामाव जुदि मायबाफोर लागायनानै आंनो जाहोयोबा बिस मुलि नङाबाबो बै हजानाय मुलिफोरखौ बेफोरखौ होनोबोथ' हानाय ना। रावखौबो फोथाया आङो। बिनानाव नों बाहेरावनो बेफोरबायदि जिरायबाय थानोसै आरो खमसे खम मायबा मोनसेथ' जा। ओंखाम जायाबाबो साहाफोर लोंनो हागौमोन ना। एसे फोथाय नोङो आंखौ बिनानाव। नांथ'आ दे आदा। उखैनाय मोनाखै आङो। नोङो जाहैथां। नों बेफोरबायदि थाबाय थाबा आं बोरै ओंखाम जानो हानो दे। नोंबोथ' आंनि बिनानाव बायसियानो ना। नोंखौ नागारनानै आं बोरै जानो? औ आदा नों मोजां आं मिथिगौ। नोंनि गोसोआ मोजां। थेवब्लाबो एसेबाबो गोसोआव गिनाय दङ। नांथ'आ दे आंखौ गाज्रि मोननाङा आदा। नों जाहैथां। आं आब'खौनो नेबाय थागोन। आब'आ मोनफैसिगोन खोमा दे। नों जाहैदो थां ओंखामखौ। जामारा होमबा? आं जाया दे। आं ओरैनोबाबो उखैयाखै। आं फुंनिबो ओंखाम जाना फैखादों। नंमारगौ ना? औ नंमारगौ दे। थां नों जाहैथां। आंखौ गाज्रि मोननाङा। बिबारियाबो मोनफैसिगोन दे। आं दानि खबर लादोंमोन। दे मोनफैसिगोन दालाय मोजाङानो जासिगोन दे। आरे टिलुआ अबाव थांदों? माथो टिलुआ दाबो सफैला? गैया बियो लोगोफोरजों थांदों खोमा। माने लोगोनियाव आलासि जानो थांदों। थां होनबा नोङो ओंखामखौ जाहैदो थां आदा। मा जाबावनो। दे होमबा नों बेयावनो जिरायना थाथ'। ओंखामाथ' खहाबखाला। जाथ'ला दे। दिनै जायाबाबो जेबो नङा। दायो हराव जागोन। माबा मानसिखौ नुनानै अन्थाव बाथाव मोनदों आङो। बेखौ नागारना जानो गोसोआनो गैला आंहा। ओमफ्राय जोंहानाव फैनालाय बोरै मोनखो? जोंहानि न'आ आरो बायला जिला नोंसानि बायदि नङा। नोङो मुगैनाय मोनाखैथ'? मानो बेफोरबायदि सानदों सना? आं जेबो मुगैया। नोंसानो फैनानै बेसेबां मोजां मोनदों आङो मिथिगौ ना? दाथ' आं नोंखौ नागारना थांनो गोसो गैया। होमबालाय हर था आरोहाय। थालायला दे सना। बा थाबालाय मा जायोखाय? जोंबा नोंसानाव सानब्रै सानबा थाना फैबाय। ओमफ्राय नोङो जोंहानाव मानो थानो हाया दे? आं बिदिबा बोरैबा मोनसैहाय। मानो बेफोरबायदि खालामो? नोङो मुगैदों ना? मोनामनाय मोनदों। बिसना सादोर गोदान दङ दे। आं बना होगोन ना। आरो बिसनाबो दंखायो। आदानि रुमाव थानो हागोन। हे सना मानो मुगैनो बेखौनो बुंलायबाय आरो। होमबालाय मानोथ' थानो गोसो जायाखै? गावगायानो बुंदों आंखौ नागारना थांनो गोसो जायाखै होननानै। जेनेबा सानसे थाबा मा जायो दे? ओजोंथ' आरो रामोन दारा दंखायोना। बिदिनो माने बेफोरबायदि थाफेराना
सिख्लाफोरनि न'आव बेनिखायनो एसे बोरैबा माने लाजिनाय रखम मोनदों आङो। सोरखौ लाजिदों नोंलाय? जोंहानाव रावबोआनो फैया। आइखौ लाजिदों आरो आइयालाय माथो नोंसानावनो सानब्रै सानबा थाना फैबाय। नङालै माने ओरैनो लाजिनाय मोनदों। थाहाय माबा दुखु मोनसिगोन नों थायाबा। दिनै सानसेखिनिखौ थाथारना। थालायनांगौ आरो। औ जाबायसो नङाबा दिनै थांनांला दे थादो दिनै। बेखौनोथ' बुंगासिनो आं आयै मानोबा थाया। गावसानिया जोंफोर सानब्रै सानबा थाना फैबाय ओमफ्राय नै गावगाया सानसेखौनो थानो हाया। बेखौनोथ' बुंदों आङो। मोनानाय मोन्दों खोमा बे जोंफोरनि न'खौ मुगैनाय मोन्दों खोमा बेनि थाखायनो थाया। बिदि नङालै जाम्बिलाय। होमबालाय मानोथ' थाया? अ जाबायसो मानोथ' थाया। थादो दिनैखिनिखौ। जोंथ' आबायाबो दंखायो। अमा दंबाबो बोरमा दंबाबो। थाथारदो दे गाबोन फुङावनो थांनो हासिगोन। थालायाबाबो जागौमोन। थादोहाय जाबायसो दाउज्ला खासि मासे दं बेखौनो बुथारगोन दायो। था। दे होमबालाय थागोन दे गाबोन फुङावनो थांगोन। आदाखौ फन खालामनानै खिन्थाखा आं दिनै थागोन होननानै। औ नङाबा आरो आबाया नेबाय थागोन ना। जागोन दे खालामगोन दसे उनाव। दे होमबा जाबायसो जिरायथ'नाय आङो साहा कापसे फुदुंना लाबोनि र'। आयै आंबो पक'रा एसे बानायनि र'। थांनाय नोङो साहाखौ फुदुंदोनाय। दे आंनालाय मा साहाया दसेनो जागोन। I love you सना। I love you too सना। नोंखौ दिनै हगार हरनो मार बाखादों आङो। नों थाङोबा आं थानोनो सुखुनाय नङा। दसेसो मोनथारगोन। नोङो थागोन होननायखाय गोसोखौनो बेसेबा स्रां मोनलायबाय आंहा सना। आंबोथ' नोंखौ नागारना थांनो गोसो गैखाया। औ आंनि सना I love you। Love you too सना। नोंसोरखौ सानसे समाव गाज्रि होननानै सानबाय थायोमोन आरोना बियो। औ बिग्राय जोंफोरखौसो गाज्रि मोनबाय थायोमोन। ओमफ्राय दासोबा बोरै मोनथिखो? माथो नोंसोरखौ सानसे बिसानाव थांनायाव मोजाङै माथोखौनो होआखैनो। रायनासो हरदोंमोन माथो। औलै बिग्राय माथो बुंबावनो आरो। औ जोंफोर थांदोंमोन खबर लानो। नाथाय जोंफोरखौसो उल्था रायना हरदोंमोन। खेबसेबो लोगो मोननानै आङो लिंहरबाय जोंहानियाव। आयु आंखौसो जाब्बायसो रायबाय। जोंनि थाखायसो बिमाया थैबायनो। दालाय मानोथ' फैदों नोंसानि न'आव? दालाय मानोथ' नांगौ जादों नोंसोरखौनो? खोथाफोरखौ जेबो मोनथियालासिनो डाइरेक्टलि मानो बेफोरबायदि दाय हमो मानसिफोरखौ? आंथ' दा बै जमुनाखौ रागासो जोंना दङ। नोंनि जायगायाव आं जानायमोनबा निमाहाखौनो होआमोन आङो। बिमा थैनायखौ नोंसोरनि थाखायसो थैदों होनना बुंदों। बेसेबा गिदिर दाय हमखादों दे नोंसोरखौ। आं निमाहा होनायाव गैयामोन। दा आरो निमाहा होआलासिनोबो आङो थानो हायाना। निमाहाबो बिदों आंनियाव। फारसेथिंजाय आरो आमायाबो थैबायनो। आलाय सिलाय जाया मा जानो देनाय। जोङो आइ आफा गैयामोनबाबो साथाममोन ना जोंफोरो बेनिखायनो थानो हायोमोन। बियो आरो हारसिं सोरजों थानो। बेनि थाखायनो निमाहा होबाय दे आरो आङो। बेबो जाहैबाय खोथाया। बोरैबाबो मोनो मोननायालाय। मोनोथ' आरो थुदो थु बिग्राय आंखौ दोनहैदो। आंखौ नेबाय दं खोमा। बेसेबा ब्रा ब्रा लिंहरखादों आंखौ थाङाबाबो जाया। आयै आयै जोंफोर थांसै। थांसै ना मायो नोंसोर बिहामजो? औ आयै थांसै। आं दिनै फैयाबो जानो हागौ दे आयै। मानोना बियो बेसेबा गोबावनि उनावसो फैदोंना। माबा जाखो माबा जायाखै एकदम आंहासो सानै सानै बोरैबा मोनलायलांबाय। बेनोथ' बिमायाबो थैबायबा बिफायाबो थैबायबा हारसिंखाय एकदम बोरैबा मोनथारदों बे गथ'आ। थां बिहामजो थां जेबो नङा दे। नोंसोरखौ मोनसे समाव बियो दायनिगिरि सानदोंमोनबाबो दा निमाहा होबानो जाबाय। सिख्ला गथ'ना रावबोबो गैयानो। आंनिबा बे गथ'खौ बिमायानो नोंसोरनि बागै गाज्रि गाज्रि लागायना होयोमोन खोमा। बेनिखायनो नोंसोरखौ बेफोरबायदि बुङोमोन। नंगौबो जानो हागौ आयै। नङाबाथ' बेफोरबायदि नङामोनानो बियो। आमाइखौसो दुखु मोनसोदों आङो। बा खेबसेबो खबर होआसैलै। आंनि असे बिमाय जायोलै आयै। औ खबर होनो हायोमोनथ' आरो। नोंसोरखौ नाङा होननानै सानदोंमोन। दा नोंसोरखौनो नांगौ जाफिनबायना। बेनि थाखायथ' बिहामजो रावबो रावजोंबो गाज्रि जाबाय थानाङा। माबा मोनसे जाहोनाव गाज्रि मोनलायना थाबाबो उनाव मोजां जाफिननांगौ। आरो गुबुनफोरजोंबा बेलेग न'निजों न'नि मोजां जानानै थानांगौ। उनाव न'नि मानसिफोरखौनो नांगौ जायो। नागिरबाथाय न'नि मानसिफोरखौनो मोनफिनखायो। गुबुन मानसिफोरखौ मोनाथ'। औ आयै नोङो सैथो खोथाखौनो बुंदों। नाङा होननानै जोंफोरखौ एसेबो केयार खालामामोन। जेबो खबर होआमोन। खेबसे बिमा थैनायाव खबर लानो थांनायावबो बेसेबा रायहरदों। दासो जोंफोरखौ नांगौ जाबाय। दे होमबा आयै थाथ'नाय थांनि र'। दे बिहामजो थां।
मा जाबावनो हा बिमाबो गैलाबा बिफायाबो गैलाबा बोरैथ' हारसिं थानो दे हायाथ'र' बेफोरबायदि हारसिं थानो बेबो आरो सिख्ला गथ'बावसो आरोथ' आजिखालिनि जुगफोरा मोजांबो नंला जमुना आगै नों दासिमबो बाहेरावनो दंबाय दङो बिबारि आब' सफैबाय नोङो बिबारि आब' नों दासो सफैबाय नोंखौ दहायनिफ्राय नेगासिनो आङो नाथाय नोङो बाहेरावनो दंबाय दङ नामा दहायनिफ्रायनो आब' आं नोंखौनो नेबाय दङमोन बाहेराव न' सिङाव लिंदोंमोन नाथाय आं न' सिङाव थाङा आजिखालि रावखौबो फोथायला आङो आब' फोथायनो हाला रावखौबो मा माने नोङो रामोन्दाखौ गाज्रि सानदों नामा रामोन्दाया बेफोरबायदि नङाथ' आयु मिथिगौ आं आब' मानसिया मोजां नाथाय गोसोआव गिनाय दङ सौक जाना थाबाय आङो न'नि मानसिखौनो फोथायनो हाया गुबुननि मानसिफोरखौ मा होनना फोथायनो ओमफ्राय गुमैया बेनो ना आब' औ आंनो नोंनि गुमैया सफैबाय नोंसोरो सफैबाय दे बिसोरो आं बेसेबा नेबाय दङमोन नै दासो सफैबाय रामोन्दा आदा ओमफ्राय जमुनानो ओंखाम होदोंना होआखै आब' आं नोंखौनो नेबाय दङ आं जाया होननानैनो जायाखै नों फैबासो जागोन होननानै सानबाय दङमोन आङो आं नोंखौ बुंखादोंआनो माथो जमुना आङो ओंखाम ओंख्रि संखांनानै जानानैसो थांगोन होननानै नों आंखौ नेबाय दङ आरो नों मानो जायाखै देनाय आं गिदोंमोन आब' मा जामारदों नों मानो एसेबां गिगासिनो हो जादों आब' जादों बेसेबा आलाय सिलाय जानानै दङ आङो आब' नोंसोर आंखौ निमाहा हो नोंसोरखौसो गाज्रि सानबाय दङमोन आङो आखाइ खबजबनानै बुंदों आब' निमाहा हो जमुना आगै आंथ' नोंखौ दहायनो निमाहा होखादों नाङा मा आखाइ खबलाबायदों नोङो बेफोरबायदिबा बोरैबा मोनो आङो दोन थांखांनाय बाथ्राफोरखौनो नोङो दिहुनबाय थानाङा नोंहा मा जादों मा जायाखै आरो आमाइमोना बोरै बेफोरबायदि जाखो बेफोरखौ खिन्थाबानो जाबाय थेवब्लाबो आब' नोंसोरखौ ओरैबायदि गाज्रि सानबाय दङमोन आङो जेब्ला नोंसोरो आइ थैखांनायनि उनाव आंखौ खबर लानो थांदोंमोन बेयावबो आं नोंसोरखौ रायना हरदोंमोन जमुना आगै आं बुंदोंना आगोलनि थांखांनाय बाथ्राफोरखौ नोङो दिहुनबाय थानांला थौ न' सिङाव नों ओंखाम जायाखैना थौ आङो नोंजों एसे जाफाबावगोन दे थौ आब' ओंखाम जाखांनायनि उनाव गासैबो बाथ्राखौनो खिन्थाजोबनोसै आङो बेसेबा आलाय सिलाय जानानै दङ आब' सोरखौबा मददबो खालामदोंमोन नाथाय आंखौ बिसोरो नायफिनदिया आंखौ जोबोद आलाय सिलाय खालामदों बिसोरो जेरावबो थानो जायगा गैया जादों आंहा न'आव आं हारसिं दङमोन ना ओमफ्राय दरजा बुफेग्रा जादोंमोन सानफ्रोमबो दरजा बुफेग्रा जादोंमोन मा औ आब' सोरबा बिसोरो आं जेबो मिथिया बेनिखायनो गिनानै आङो मादै लानायाव थांदोंमोन नाथाय आदैया मोजां नङा आंखौ गाज्रि नोजोरै नायो आनै गायदेयालाय बिबाजैनि रुमाव दं खोमा ओमफ्राय अम्बिके नोंसाया हामबायबायसै थांला नामा नोङो बेनोथ' जाहैबाय आनै खोथाया आइनि अननाय मोनफिननानै माथो आं थांनोनो बाबाय मा होनदों नोङो अम्बिके थांनो बाबाय होमबा थांला आरो नोङो आयु नोंखौलाय माथो नेबाय दङ खोमा बै जमुना होननाया आनै नेबाय दङमोन बियो आंखौ फनबो हरबाय दङमोन नाथाय आङो रिसिभखौनो खालामासै मा होननानै रिसिभ खालामो आं दा थांनोनो गोसो गैला आइखौ नागारनानै थांनोनो गोसो गैला आनै मा नोंनि गोसोआ एसेबां सोलायबाय नोंलाय माथो नोंसा आइखौ नायनोनो थांनो नागिराखैमोन दा आरो नागारना थांनोनो हाला जाबाय बिकि नोंखौ जमुनाया बेसेबा फोथायोमोन माथो दा नों बेखौ थगायनाय बायसो जाबाय जेब्ला नोंसाया नोंखौ होखारदोंमोन बै समाव माथो नों बेसेबा आलाय सिलाय जादोंमोननो ओमफ्राय बै जमुनायासो नोंखौ लाखिदोंमोन माथो बासायदोंमोननो होमबा नों दा बै बासायग्राखौनो थगायनोसै आरो अम्बिके नंगौ आंखौ आइया बै समाव होखारहरदोंमोन नाथाय दा आंखौ आइया आगोलनि बायदिसो अनफिनग्रा जाबाय आदा गैयै टाइमाव जेरै अनोमोन बेफोरबायदि अनफिनग्रा जाबाय आंखौ आरो बुंनो थाङोबा जमुना आब'निया दङथ' मानसि बिमानैनि फिसाजोफोरबो दङनो नाथाय आइनियाथ' रावबोआनो गैयाना आंनि अनगा आरो आइया माला मा जायो जेबो गेरेन्टियानो गैया आइखौ सोर नायगोन आं थांबाथाय बेफोरबायदिथ' आरो थैनोबो होनो हायाना नङा अम्बिके दाथ' नोंसाया हामबायना
लागिबा लोमजाबावबा फैबानो जाबाय जोंफोर खबर होगोन ना नाथाय नोङो जमुनाखौ बेफोरबायदि हारसिं गारबोनो नाङामोन ना जेनेबा हारसिंथ' गारबोबाय देनाय थांफिननांगौमोन ना बेसेबा दुखु मोनबाय दं खोमा बियो दा आरो फनखौलाय मानोथ' रिसिभ खालामा नों रिसिभ खालामनांगौ ना बेफोरबायदि खालामनाङा अम्बिके सानसे समाव नोंखौ बिनो मदद खालामदोंमोन दा आरो नोङो बेखौनो थगायबाय आरो औ बिदिनोथ' जाबाय आनै माथो बुंबावनो आरो दे उफाय गैला आरो दरजाबो बुदोंमोननो माथो बेखौ दाबा बोरै दङ बियो हारसिंनो आनै दरजा बुदोंबाबोथ' बै दरजा बुग्राफोरनिफ्राय आं बेखौ मदद खालामनो हानाय नङाना ओरैनोबाबो हाखानाय नङा सेंग्रा मानसिया बेलेग आंथ' सिख्ला मानसिसो बेनिखायनो आं थाङै थाङै खिबायसैसो थेवब्लाबो सानैबा एसेबाबो बेलेग जायोना खोथाया लोगो नांनानैबाबो नोंसोरो बुंनो हागौमोन दा बियो हारसिं नालाय बोरै साहस फैनो नोङो थांनांगौमोन आंनिबा दा थांथ'ला दे आरो आनै ओरैनोबाबो आइया आरो हामद्रायथाराखैना हामद्रायबासो थांसिगोन आयै बाजैना उदै सासोदोंनो बेसेबा साखादोंनो थैहां थैहां गाबदोंबो बाजैया आयै आंनिबा हामनो नागिरदों खोमा औ आयु टाइम सफैबायना नों दाखौ फन खालाम दे फन खालाम डक्टरनियाव लांनांगोन दे गायदे फन खालाम आंथ' फन खालामगोन थां नोङो बाजैनाव थां आं गियो दे आदाखौ लिं थाबैनो लिं दे लिंगोन र' लिंनि हेलौ आदा अबाव दङ दे थाबैनो फै बाजैया एसे माने उदै सादोंनो गोसा जादों थाबैनो फै डक्टरनियाव लांनांगौ दे थाबैनो फै ओइ गायदे गथ' जानो नागिरबासो बेफोरबायदि उदै सायोनो माथो औहाय जाम्बि बेनोथ' इसोरा मार सादों खोमा गाबदों थुनाय बाजैजों थुनाय थौ